नै हाग्ला गारमाग्लाव गोथै दाबो सिखा नामा नोंलाय साना 8 9 जालायलांबाय दाबो सिरि मोनाखै नामा बिलाय कम्पानियाव खामानि मावनो थांनायाबा मानो फैखोलाय दा फाफिया फैयाबानो जाबायमोन ना हारसिं थागौमोन आङो ओइ बबेनि थिथिलै बे राजधानिनि थिथि ना बमाफुथुनि थिथिलै बे बेबादि मालाय रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ फोजानो बिहार मोनदों नामा नोंलाय बे बड'लेण्डआव बेबादि रिजार्भेसन लानानै उन्दुनायखौ होखारनो बिहारावसो एसिनि पेसेन्जारखौ बोखांलायनानै गावसोरसो गेब्ला उन्दुलायो रेल मन्त्रि लाल अर्डार हरबाबो आं सिखारा दिनै हाब माथो आयंआ बैसागु बोथोराव माइरं जावबाय थाखोब्रा उफाय गैथ्रा रावबो मावग्रा गैया नालाय बे आदायालाय सिखाराखै सिखारनो बे फाग्ला कुम्भकर्णआ हान्थु गोलाव गोलावखायनो उन्दुगादुरा ओइ सिखारदो ओइ आदा सिखारदोलै आदा सिखारद' मैयानिया बारा जादोंगोनलै होद मोनायाव जाग्लां मुसुखा फांसन गान लोगो लाफैनायाबोलै लोंनानै डिस्टार्ब आंजों थांजाखैलै मामोन बहा थांनो बैसागु जाहैसै मालाय फ्रक गाननानै ओंखारलायबाय हाब एथ' फुङाव दानो सोमब्रयनोसैलाय मालाय थेबुङा दहायनो ओंखारलांबाय एथ' फुङावनो मेलेरिया सिखारबालाय थांजाबायना 9 बाजिलायलांबाय थुदो आदा हाबे लोगोफोरखौलाय एसे लोंहोलांलानो कुम्भकर्णआ दा आरो सैमाखौ थिनबा अमाखौ आदार होनसो थिनबावलायो मैया जाग्लांजों गावजों खर'खौ लोंबाय खर'खौ लोंजोब्बायथ' बेखायनो गावहा हरनो बादों बै नों दोनखुमानायखौ लुना हर नांथ'लालै आयं दायो फैफिनसै होमबालाय दा लोंफैफिनदो थांदो दा नोंहा बांद्राय लोंना फैदोलाय नायदो आंनि लोगो नालाय थगायलायबावबाय ओइ थांगौ बलदफ्रा हरखादोसो नै हायलुरि आंथ' मिथिखाया 간도 안 그래서 그랬는데 아 많이 놓고 나가 미실래 미실 또 그러더 블라우스를 보고 당크브라 아이 네네네 막을 간도 그래 단만에 자이나 알아야 간느는 하고 달아 등에서 른거 막하시 당크바이 동네 개몬 득시브라 능일래 불태 안 하고 마두리 득시를 하볼라시 만도 마바그나 문바오 생길프라 크나마마 산능 없이를 능지 하카야나 너희 장봐 왜 부흐마오나 오야 주디 인도 자는 하문타이 인자고는 안 하냐면 आरो बे पेपार मडेलफ्रा ओरैनो ख्रेब ख्रेब बुरना थानांसिगोन नङाथाय माथो आरो नै दख'ना मालिकआ दा नुबा जारला जागोन हनै बिसोरबो सहैखाबाय थु थना हाखौ थाबायजाया नै सौफैलायबाय रेगौ सेंग्राफ्रा नै आगे हायलुरे अमा मेजेम जौआ लाबोद' दंना गैया आयु सिनायलाखै फाग्लाखौ मानो बिदि गानांगौलाय दख'नाखौलाय हिनजाव बादिलाय हिनजाव संनो लांबाय आं फाग्लाफोरखौ आयु आसला आथिंनि आसुगुरनिफ्राय गासिबो खर'सिम रेक सिगनाल जोब होथायाबो डेन्जार बावसोलै आसलखौ मिरिस जाहां मोनखालायबावबायलाय आबार लाबोद' जौआ दानो जोंनाव नोंसिनियाव फैबायमोन ना एसेथ' मोसारा नोंसोरो बैसागुनि दा खर'खौ लाबालासिनो बिजौखौ लाब्रा होफै दख'ना गोदान गानलायबाय हिनजाव बादि जाबाय एसे मोसागोनानै देखायाबा आं जौ बोरै होगोनदां मोसागोनलै आं डेन्स मास्टारखाना र' थाथ' आं लायगोनसै नै लोंफैगोन जौआ गाबोनफोर जौआ लु आंनोबो बुरजा आंनो बांसिन हो नोंसोरल' बुरजा लोंनानै आरो बेनोसो अपिनिं होदों होनबालाय बे आगोल होननायखौ लोंदो नोंहा सायखाय बेहा सिगां मोनलोङो
नोंस्राल' बांसिन आं सोलोंनानै बिसा माखौ लोंबावनांगौ रा ओइ दे आख्रा खुलिजेनदो नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा